Hey guys, welcome back to my channel. नोंथांमोनखौ आरोबाव आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरायहरबावनाय थाबाय। दिनै आङो राजघराव थांनो नागिरदों आरो दायो नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडबा नायलांबाय था आं नोंथांमोननो देखायलांबाय थागोन। नै दायो जोङो थांनो रेडि जाबाय राजघरावहाय जों थांबाय थानोसै माने गारिबो गैया आरो जों बाइकजोंसो थांगोन ओमफ्राय स्कुटि गंसे बाइक गंसे जों मानसियाबो एसे बुरजा नालाय बेखायनो जों गारि गंनै लाना थांसै आरो बाइकजों ओमफ्राय जों दा थांनो नै रेडि जाबाय थांसै आरो ना सासेया आंना मिस्टारा थाव सोनो थांदों गारिखौ थाव गैया ओमफ्राय सोना फैखांबाथाय थांसै आरो अब्ला नोंथांमोना नायलांबाय थादो आं देखायलांबाय थानोसै। नै रेडि जाबाय जों थांनो ओंखारबाय थांसै दायो राजघर बेरायनो नै ओंखारबाय। आलिसा माहा ए नुजा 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 डायमन्ड इंलिश स्कुल बियो नैबे राजघरनि नैबे दादानोबो माबा माबि लांखानांगौनो नै राजघर मोनफैबाय जोंहा नै दायो राजघर मोनफैबाय राजघराव नै बाजै माहानाव दसे हाबफैबाय जोङो दा देखायगोन र' राजघर सेन्टारखौ मोजां लामनानै फेरेबा मोजां मोनजागोन ए माबा जोब्बाय दिहुनजोब्बाय बेगरखौ सुनांगौमोन सुनानै आंनो मथ' ओमफ्राय बिस्कुटखौ मोननैसो जाबानो राजघर मोनबाय नै अरुणाचल बर्डार बिथिं सिदा थांबाथाय अरुणाचल थाङो अरुणाचल लामा बियो अरुणाचल थांग्रा लामा अरुणाचल नै धाबायाव फैदों जों धाबायाव जानो फैदों नै जों बेनाव फैदों आरो दायो नै जोंना फंबाया बेयाव दंफैयो नै जिनिसा नायनायसै दे मा जागोन खिथादो दाना दे मा जागोन खिथादो जानोसो फैदों नालाय नायदो मा जायो जाग्रा धाबायावनो फैखाबाय जों दायो नै थाम्फै फैसोदों नै कफि लोंसै दायो लोंगोन खम जादों नामा हा ए नै पक'रि जानोसै नै कारेन्टआ थांनानै होबाय खोमसि जाबाय दायो बिराद गोथाव जागासिनो आरो जोङो दायो नै जोंहा जाखांबाय थांसै दायो जाखांबाय लोंखांबाय
दायो ओंखारबाय आरो जोङो थांनो थांनो ओंखारबाय दायो जोङो न'आव थांसै न'आव थांफिनसै आरो जाखांबाय आमलाइगुरि गेट मोनबाय माबा आरो गुदलि बाजार बियो दैलि बाजार जायो बेयाव मैगं थाइगंनि बाजार आरो ना ओमफ्राय नै जों पानिपुरि जानो हाबबाय नै जानोसै अखाबो सिजाबाय ससे नै लोगोफोर जोङो न' मोनफैबाय दायो ओमफ्राय फैयै फैयै मोना फैबाय ओमफ्राय आरो अखाबो मोनबोबाय आरो ससे अखाबो सिजाबोबाय जोङो नै नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक कमेन्ट खालामदो शेयार खालामनानै होदो अब्ला आं दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'बाय